फुजा होग्रा आरोना बियो खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनै राजाजों जों बेरायनो थांदों आरोना ओमफ्राय बबेथिं बेरायनो थांदों सोरनाव बेरायनो थांदों नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला नायलांबाय थादो आरो लोगोफोर नै बायदेव मोननानै साजायनाया नायदो आरो नै दायो साहा लोंबाय आरो साहा होदों बायदेवआ ओमफ्राय बिस्कुट होदों आरो राजाया जाखांबाय ओमफ्राय माबा माबि रायलायदों आरोना ओमफ्राय साहा लोंखांनानै बिसोरनि साजायनायखौ खिन्थागोन आरो आङो बिराद मोजां साजायो बिसोरनि बायदेव आरो माइनामोनहा नायलांबाय थादो आरो सब्जी लगाबो कि मा नै बेयो मानि प्लान्ट आरो मानलाजोब्बाय बिराद मोजां नुयो ओमफ्राय नैथिं आरो फुल माखासे दङ ओमफ्राय देखायनि आरो आं दायो नै फुल मानलानानै बारो आरोना नैबेबो नै जोंहा बिमा फिसा मानि प्लान्टआव भिडिअ लाबाय आरो ओमफ्राय नै राजाया दलद केमेरा थिलाहरलायबावदो नै एकटा टाइमाव दाहे बाबा नै दायो न' सिङाव देखायगासिनो आरो आं नोंथांमोननो ओमफ्राय नैथिं टिउसन लादों आरो माइनाया नैथिं आरो बिसना साजायनाय दङ ओइथिं आरो सैमाना टाइगार मासे दङ ओमफ्राय आरो साजायनाय दं आरोना ओमफ्राय नै बिथिंबो नायदो लोगोफोर नै टिउसन लादों आरोना गथ' ओमफ्राय इथिं किचेन रुम इथिं थांगासिनो आरो आङो ओमफ्राय नायलांबाय थादो आरो नैयाव बायदेव दङ बायदेवआ गिलास साफा खालामगासिनो दायो नैबेखौ नायदो आरो लोगोफोर जा बरिया नांखादों ओमफ्राय नैथिं आरो राजाखौ लानानै माइनाया टिउसन खालामदों राजाखौ दसे बामदों आरोना बियो फोरोंगासिनो आरो बैथिं नै स्टिकार दं आरोना ओमफ्राय स्टिकार साजायनाय दङ ओमफ्राय नै जों बाहेरायाव थांसै राजाया दावराव खालामगासिनो आरोना एखेबारे दावराव खालामगासिनो दायो न' सिंनि साजायनायखौ देखायगासिनो आं नोंथांमोननो ओमफ्राय नैबे सफा मानसि फैबा जिरायनो होग्रा सफा ओमफ्राय नै बिथिंबो मोननै दङ जिरायनो आरो माबा माबि साजायनाय दङ नायदो लोगोफोर बाय बाय टाटा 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 नै दायो फैफिनबाय आरो जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर